22था डिपार्टमेन्टखौ लाना चिरांनि थुक्राझाराव बिटिआर सोरखारनि बेसेन नाङै सावस्रि नायनाय हाबाफारि। रायजो राजाफ्रा नुनो मोननाय बायदिब्ला 2020 मायथाइनिफ्राय सरकार सालायनाय समनिफ्रायनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा रायजो राजानि जौगानायनि बिथिङाव गोबां हाबा मावनायखौ नुनो मोननाय जादों। बे असिलायैनो बे समाव आरो रायजो राजानि सावस्रि बिथिङावबो गोसो होदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा। बेबादिनो बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्ला बियाबफोराव बिटिआर सोरखारा बेसेन होनाङालासे देहा नायनाय मावबादाखौ खुंनाय बायदि दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार क्राइस्ट मेम'रियेल हस्पिटालाव खुंफुंनाय जायो। मेलेरिया, केन्सार, खोमा, आइजोफोरनि जेंना गासै मोन 22 आयदानि बेमारखौ नायनाय दिनैनि बे मावबादाखौनो बेखेवना होयो 31 नं सिडली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। लोगोसे बेयावनो बाहागो लायो इएम रनजित बसुमतारी, बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथांमोना। जोंनि सरकारा मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जिल्लायावनो फ्रि मेडिकेल केम्प खुंगासिनो दङ। बाक्सा जिल्लाखौ दाखालि खुंखांबाय, नैथियाव दिनै जोङो नैबे जोंनि चिरां जिल्लायाव खुंदों। चिरां जिल्लायाव जोङो स्पेसियेलि गुवाहाटी मेडिकेल कलेज, बरपेटा मेडिकेल कलेज, बर'लेण्ड मेडिकेल कलेज आरो जोंनि नर्थ बेंगलनि मोनसे नार्सिं हमजों एलायन्सआव नैबे थुक्राझार क्रस मेम'रियेल हस्पिटाल बिबिसिनि हेफाजाबजों जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। टटेल जोंना बेवहाय 22टा डिपार्टमेन्ट, 22टा डिपार्टमेन्टनि 22 जन डक्टर स्पेसियेलिस्टफोर दङ। गासै बेवहाय 27 डक्टर प्रेजेन्ट जादों। गतिके जोङो स्पेसियेलि हार्ट, किडनि, केन्सार, टिबि, आइजोफोरनि गायन'लजि डिपार्टमेन्ट, ओमफ्राय रोदानि, टिबिनि, मेलेरिया, टाइफयड, मेडिसिन, चिलड्रेन, बेफोर गासै सरजाबनानै 22 डिपार्टमेन्टखौ जोङो दिनै फ्रि मेडिकेल हेल्थ केम्पखौ जों लानाय जादों। गतिके गोजोननाय मोन्दों, जौ मानसिया बेवहाय बाहागो लादों। आं आसा खालामदों फ्राय 3,000सो मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्टनि थाखाय फैगोन। दासिमाव जोंना 700नि बारा जाबाय दासिम जोंना एडमिट जानाया। बे 1 घन्टानि गेजेराव डक्टरफोर फैबाय थागोन बेखौ फोथायनाय दं। बेयो गिबि खेब, इयुनाव आरोबाव खुंबावनायनि बे जोंनि जागायनायसो। मथा-मथि गोबां जोंनियावहाय मानसि दङ जायफ्रा थाखा फैसा गैयिनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थांनो हाया। जोंनाव मोनसे थांखि जोङो लादों, जेरै जुदि सोरबा केन्सार डिटेक्ट जायोब्ला बेखौ जोङो फ्रि ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय बेब'स्था लादों। थाहैनायनि बेब'स्थाखौ जों खालामना होनो नागिरदों। जानायनि बेब'स्थाखौ गावथ' जाखानांसिगोन, अब्लाबो बेखौबो जों मेनेज खालामनो हायो नामा नाजागोन। बेनिफ्राय जोंनियाव रोदानि आरो हार्टनि जुदि सोरहाबा प्रब्लेम जादोंबा बेखौ जोङो जुदि डिटेक्ट खालामनो हादोंब्ला होमब्ला जों बेखौ 50% डिडाक्सन खालामनानै खमायनानै माबोरै जोङो ट्रिटमेन्ट होनो हागोन बेखौ जों बेंगलनि मोनसे प्राइभेट नार्सिं हमजों जोङो टाइ आप खालामदों जोंनि सरकारा। गतिके जोङो रायजोनि सुबिदानि थाखाय सावस्रि बिफानखौ जोङो स्ट्रं खालामनायजों लोगोसे जोंनि हालामनि सावस्रिखौ जोङो नोजोर बोनानै माबोरै साबखांहोनो हायो, बे हाबाफारियानो जोंनि सरकारनि हाबाफारि। चेकआपनि अनगायैबो बेयाव मुलि-थुलिफोरनि बेब'स्था फ्रि मेडिकेल केम्पजों लोगोसे जोंना ट्रिटमेन्टजों लोगोसे मेडिसिनाबो फ्रि। आरो जुदि जोङो माबाफोर डिटेक्ट खालामनो हायोबा, जेरै टिबि, बेखौ जोङो फ्रि ट्रिटमेन्ट, केन्सार, बेखौ जों फ्रि ट्रिटमेन्ट होगोन। आरो हार्टनि, किडनिनि, बेनिफ्राय रोदा बायदिसिना गिदिर गिदिर बेमारफोर जुदि सोरहाबा डिटेक्ट जादोंबा बेखौ जोङो हानायमानि 50% खमायनानै जोङो ट्रिटमेन्ट होनायनि बेब'स्था लानो रायलायदों।